डेड बडिखौ जे बेयाव गारदों बेखौ जों रावनोबो खोन्थानो हायाखैमोन आवगोलाव मिथिदोंब्लाबो मानो होनबा बे समाव पुलिस मिलिटारिफ्रा बिथांनि डेड बडिखौ नागिरबाय थादोंमोन मार्टिर दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्ट 5 अक्ट'बर खालि सेथि बान्था हिसाबै जोङो 1 लाख रां बयबो गोजोनथोंसै खुलुमबाय लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै नैबे आमथेखादु फाथाबारि दैलामबारि जेनाखि रड दै बारनांगौ बर्थमान दलाङानो जायाखै माबायदि समायना रमायना खासि बिबार दंसै नै दा बेनिफ्राय बेजोंहाय औवानि दलाङा जाथ'वाखै बेनिखायनो आङो ओंखारबोबाय आंनि स्कुटिजोंनो आस्ते आस्ते थांनायसै ओमफ्राय बोथोरा दसेन सान्दुं दुंलाय अखा हालाय जागासिनो दं अब्लाबो आवगायबोबाय आं बेबायदिनो नैबे खुनुरुखुम नैबेखौ अखा हाथारोब्ला एसे हमथ'नानै थानो आन्थाल' नैबे साथाखौ लानानै फैबाय आङो माने सामथिं इज बेटार देन नाथिं होननाय बायदि आरो अब्ला लोगोफोर थांबाय थादिनि दा गाखोनांगौसै नै गारि थिखांनांगौ मानसि गाखोनांगौ बारलांनांगौ नै दैया ओमफ्राय बेबायदि ओमफ्राय अन्थाइबारिनि मानसि लोगो मोनबाय नै सासे औ नों मा थांलाय फैलाय खालामबाय थायो नामा नोंलाय खालामो ए खस्थ' दा दैज्लाङाव जोबथा गारि घरा अननांगौ होनब्लाबो उफाय गैया गिदिङाथ' थांनो हाखा आदा बेला लाखायो दा ओरै थिखांगासिनो नै स्टुडेन्टफोरबो दङ नै स्टुडेन्टफोर बिसोरबो बिदिनो बानांगौ जाहैबाय स्कुलाव थांनाया सानफ्रामबो फरिखा सोबावदां बिदि गाखोबाय नै बाजाराव थांदोंमोन नामा नोंसिना हाथाय जाहैदोंमोन ए आमथिखा हाथाय दैया देबसिननायखाय नैबे गोरोंसिना नामायनांदों नामा दिनैलाय नाव जावग्राया गोरोंसिना नामायनांदों दा औ दैयाबो एसे देरफिनबायना नै माने दैज्लां लास्ट अखा हास्रानाय बाना जास्रानाय फैसाबो बयामाव सोखाय जाहैबाय बेसेबां मोनलाय दा 40 बाबु फरिखा जादों जोब्बाय ना फरिखा जाथ'वाखै गाबोननिफ्राय फरिखा ए लोगोफ्रालाय दंबावो माखासे दालां जालासोमोन रानाया दालां जाब्लासो मोजां जागौमोन सारि मासआ बेबायदि खस्थ' आयं दैज्लां लानजायनि बाना लानजाय लास्ट ओंखारनानै थाबायनांगौ ससेया नै एसे गुवारानो जायो गोथौबो जायो ओरै फेन्दासे खामबो जागोन हनै येस वाव जों साथामल'सैबो स्कुटि गोजा गंथाम दानो आंनि फाला लास्ट बे बारहोनायसोनोलै आं बारा एक्सपार्ट नङा इसोर एक्सपार्ट नाव जावग्रा बाहोबाय आं बेखौ बेलाय नै ओंखाम उखैबाय बा ओइ बा जादो नै बारबोबाय दैयाखौलाय नै स्कुटिखौबो बाहोबाय मै थाङो नानि माबायाव हस्टेलाव थाङो जाहारबारि स्कुलावसो फरायो ए दे औ सेसलै नोंलाय मैथो ए हे नोंसिनि सिन्था गैयालै बेरायनोसो फैदो गोद बिजनेस होनदां आंनि स्कुटिया बाबोनाबो दंफैसो नै आरामनो सालायनानैल' प्लट औ थो आदै थो माथो खालामबावनाय दानो सान्दुं दुंलायबाय नै दा दैयाखौ दैलामबारिखौ बारबोबाय दैलामबारि बारखांनानैथ' टेनसन गैया लामाया बिराद मोजांसै बेयावबो खिनियावबो सिसि ब्लक जोब नै लोगोफोर दा मोनफैबाय नै दि जाब्रां ब्रिज बे आइफवालिनि गोदान ब्रिज ओमफ्राय जिनाखि खेला होगोन जायनि मुङाव खेला होगोन इन मेम'रि अफ दि जाब्रां जि खेलाखौ आं फोसावनो थांगासिनो दं बे खेलायाबो दि जाब्रांनि होमब्ला लोगोफोर सफैबाय एक्जेक्ट लकेसन बेनो नैबे फोथार जाहैबाय अन्थाइबारि माया क्लाबनि फोथार बेनिफ्राय बेवहाय सेंग्राफ्रा बिराद नांथाबनानै दङ नै बेबो बिराद माने माब्रैला सलायलांनो हागौ सिन्था जादों जानो हागौ ओमफ्राय बेलाय नै सोरबा खुख्रि माबा माबि लानानै दङ सोरबा माबानानै दं आरो नै बिदि ओमफ्राय बरायनायनो हामबायसै थेंक इउ बे जाहैबाय सिगांनो लोगो मोनलायनायनि ना स्कुलावहाय प्रिय इस्लारि बिसोरनो बिराद मावख्रुबनानै खेलाफोरखौहाय जाबोहोगासिनो दं आरो देग्लायबो मोजाङैनो नाजागासिनो दं आरो ना औ बेबायदि आरो हामबायसै दा डिटेल्सखौ होलांगासिनो दं नोंथांमोननोहाय होनायसै होमब्ला दे माथो थाग्राखौसो साबसिन खालामायसै नामा गेलेग्रानिफ्राय
गेलेग्रानिफ्राय थाग्रासो साबसिन जानायसै दा मेसिना गंथाम बाहायखादों नै माने दिनाबो बारा गोबाव गैले बेखौ टिम बानायजोबनांगौ नालाय दा नैबे हाग्रा गांसो हाग्रा मेसिनाखौ गंथाम बाहायखादों नै ओमफ्राय दा एसे रेस्ट लानानै दंथ'यो आरो बिसोरो दा बेबायदिनो नांथाबगासिनो दं बेबायदिनो समायना रमायना खालामनो थाखाय फिरफिला बिर होनो थाखाय नैबेबायदि गय बिफां गोथैफोरखौहाय बिथांमोना दा साफा खालामगासिनो दं हद्रदगासिनो दङ नै दा बेयावनो आरो मेनेजमेन्ट खालामग्रा गोबावनिफ्रायनो आरो गोदोनि बर' सिनेमानि फावखुंगुर आदा रनेन बसुमतारी नै दा लोगोफोर मुंख्लं दि जाब्रां जाय जायगायाव नैबे अन्थाइबारियावनो जे बेनि गोथै सह'खौ फबनो मोन्दों दा बे लकेसनावनो जाय मुंख्लंनि मुङाव दे बोसोरफ्रोमबो बे खेलाखौ होबाय थायो बे मुंख्लं बिथां दि जाब्रांनि हाखरसिम जोङो थांग्रोनि नोंथांमोनाबो नायनानै लाग्रो दा स्कुटियाखौबो दोनथ'बाय फैदो स्कुटियाखौबो दोनथ'बाय ओमफ्राय नैबे गिदिर गारिजों थांगासिनो हाखरसालियावहाय बेबायदि आरो गारियाबा मा गारि मिथिया मिनिस्टारफोर गाखोग्राजोंसो थांखानाय जाहैबाय ओमफ्राय थिगैनो दं दा थिगैनो दं देग्लायथ' एसे गोगोमसिन होगोन एकदम देग्लाय बिराद साबसिन जागोनखौ आसा खालामनो हागोन रायजोफ्राबो साबसिननिफ्राय साबसिन खालामनो नाजादों नंगौ बोसोरफ्रोमबो आपग्रेड जाबाय थादोंथ' औ स' जोङो थांबाय थानि ओमफ्राय खेलानि डिटेल्सखौ आं दा होगोन जोङो बे मुंख्लं बिथां दि जाब्रांनि हाखरसिम जोङो थांग्रोनि जोंनि रायजो राजा आरो गेदेमाफोरनि अनसायनायाव बेबायदि खुंनो हादों आच्छा जोबोद मोजां मोनो जोंबो इनकारेज मोनो बेखौ माबा प्रग्रामखौ नंगौ अर्गानाइज खालामबाय थानो थाखाय आरो जोंना क्लाबनि जेसेबांनाखि सेंग्राफोर बिथांमोनाबो बिराद इन्टारेस्टेड क'अपारेट खालामलायो बेनि थाखाय जोङो मेंनाय खम मोनो आरो माने ज'ज'यै खौसेयै मावनायखाय माने बारा इसिबां गोब्राब मोना दा नैबे मेन रड बेंटल थांनाय लामा बेनिफ्राय नैबेजों मोनसे लामा थांनाय दं राइट साइडजों साहा दावखोयोब्ला ओमफ्राय बे लामाया जाहैबायनो जाब्रां रडनो बियो नैबेखौहाय नामाखौबो दोनबाय बिथांमोना जाब्रां रड दि जाब्रां रड जाब्रां हाखराव थांनाय बेखौ नों लिरदों बे पस्टारनिखौ बेथ' आर्टनि मानसि नालाय बरिया स' नैबे जों थांगासिनो दं दा जाब्रां रड ओमफ्राय गोजान गैले बांद्राय बे नै सिसि ब्लक जोबखा बेयाव मोजां नै दंफांबारि गयबारि औवाबारि फ्राय बेखिनि खाथियावनोसैनो ओमफ्राय बेयाव माखासे औवा दंमोन नै बेखौ दानजोब्बाय बेनिफ्राय नैबे सेन्ट ग्रेभेल जेनाखि लामा थांनाय दं बेनो हाखरावहाय थांबाय आरो बे डाइरेक्ट हाखरावल' थांखासै ना मानसिफोरनि न' दंबा हरै गैले बे हाखरनि थाखायल' बेयो आवगोलाव जोंना बे हाग्रा गोजामोन गैयामोन आच्छा बिथांखौ बेयाव दोनो दा लामा जाबाय नै लामा बानायबाय माने थांनांगोन थांलाय फैलाय बेनिफ्राय बेखौ बिथांमोना थाखाय पुलिस मिलिटारिया बिथांखौ लांफैनो मोनाखै डेड बडिखौ माने सिखोमाना दोनफैदों मोनफैबाय नै बेनो जाहैबाय नै गोथै हाखरा माने रिसेन्टलिसो बेखौ सिमेन्टेड बानायदों होननानै मिथिदों आङो दा कमप्लिट जायाखै आरोबाव माखासे खामानि दंबावो नैबेनो ने ओमफ्राय बैजों ने गुबुन गामिनि आच्छा दा लोगोफोर बेयावनो रियेल जाय मुंख्लं बर' हारिनि थाखाय थैनानै थांनाय बिथां दि जाब्रां सारनि डेड बडि एबा गोथै सह'आ नैबेयावनो फबजानाय जादों आरो बेखौ बिनि मुङावनो इन मेम'रि अफ मुंख्लं दि जाब्रांनि जेनाखि खेला होनाय नैबेनि थाखायनो माने बे मेन ओंथि एबा जेनाखि हाबनानै थानाय इमोसन गामियाव जि दङ जे गोथै सह'आ बेयाव थालांदों दा बिनि मुङावनो नैबे अन्थाइबारि माया क्लाबआ बोसोरफ्रोमबो बेबायदिनो गोसोखांथि हिसाबै बे गिदिर फुटबल बादायलायनाय खेलाखौ होयो दा नोंथांमोना सोरबा मिथिया जानो हागौ स' खेलायाबो मोजांसिन जागोन देग्लाय स' फैगोनखौ आं सिगाङावनो खावलायग्रोखाबाय नोंथांमोना फैदो गोजोननाय मोनगोन खारन बेयो मोनसे गोजोनथाव खौरां फुटबल नायनानै गोजोनग्रा नोंथांमोननि थाखाय बेनिफ्राय नोंथांमोना नुदों नैबे जोंहा मानगोनां मुंख्लं दि जाब्रांनि गोथै हाखरा बेबायदि माने फ्राय कमप्लिट जायाखै नाथाय मानि थाखाय दिनैसिम कमप्लिट जायाखै दा बिनि थाखाय सापर्ट मोनदों मोनाखै बिथांमोना माब्रै लुदों खिन्थु दाथ' जों नायोब्ला माने बहाय खामानिबो गोबां दंबावो आरो बे मडिफाइ जाजोबबावनांगौ नै दा बेफोरखौहाय मानि थाखाय बिदि थाबथादों बेखौ जोङो नैबे सासे बे जायगानिनो दैदेनगिरि बा क्लाबनि दैदेनगिरि बिथांनाव जोङो सोंनि निम्रद बिथांनावहाय दा फोरमायनानै होदो बिनि बिसय नोंथाङा मुंख्लं दि जाब्रांनि बिसय जों इसेबां कमप्लिट मिथिजोबाब्लाबो जाखिनि जों नुबोदों मोनबोदों बेखिनिखौ एसे बुंनो हागोन
जोङो बिथाङा मुंख्लं जादों 1996 बै बुहुर सारियालि बे खाथियावनो ओमफ्राय बेनिफ्राय बिथांनि डेड बडिखौ गोबांथार पाब्लिक रायजोफ्रानो सिखोमा दोनखोमा बेखिनि बिसिम सफैनो हादों होननानै जोंबो बे समाव उन्दैमोन रायजोफ्रा बुंदों माने बेयाव साननैसोजों सफैदों दोनखोमानानै ओरै दुनाबारि हाबबाय ओरै बामोनगावथिंबो बेजोंबो लांनाय जादोंनो बाथाबारि दा बिदिनो माने सिखोमासो लाबोनांदों आरो डेड बडिखौ जे बेयाव गारदों बेखौ जों रावनोबो खोन्थानो हायाखैमोन आवगोलाव मिथिदोंब्लाबो मानो होनबा बे समाव पुलिस मिलिटारिफ्रा बिथांनि डेड बडिखौ नागिरबाय थादोंमोन बेनि थाखायनो आरो बेखौ खोन्थायोब्ला जोंनि रायजो राजाफ्रा जेरा जागौमोन बेनि थाखाय जोङो रावनोबो खोन्थाथ'वाखैमोन नाथाय बेखौ जोथोनै दोनखोमादोंमोन आरो दा बेनि उनाव जेब्लानाखि बिटिआर जोंनि एग्रिमेन्ट जायो सुक्ति जायो बेनि उनावसो जोङो बिथांखौ माने रायजो राजाफोरनो खोन्थानो हादों बा न'खरनि मानसिफोरनो जोङो न'खरनि मानसिफ्रा मिथिखायोब्लाबो माने गोथै हाखरखौ बिथांमोना नुवाखैमोन आरो ओमफ्राय बेनिफ्राय जोङो बिथांनि नामाव फुटबल होबाय थाबाय मार्टिर दि जाब्रांनि नामाव दा बेफोरबायदिनो लासै जेनेबा जोङो जि खेला होयो खेला होनायजों एसे एनै मानसिफोरनि अनुदान अननायजों बेजोंनो जों बिथांनि बे मुंख्लं खाम्फाखौ बेखिनिसिम बानायनो हादों नाथाय कमप्लिट जायाखै आरो मावनांगौ जोंहा गोबां खामानि दंबावो आसा खालामदों देग्लायनि नैबे ब्रैथि मुंख्लं दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टआव रायजो राजाफ्रा फैनानै नायफैनानै आरो बिथांखौ अनसायनानै जोंखौ जोंनि क्लाबखौ बा लाइमोनफोरखौ जोंनि गामिनि मदद होयो आरो जोंखौ मदद होनाय माने बिथांखौ मदद होनाय लोगोफोर नोंथांमोना खोनाबाय दा नोंथांमोनाबो नैबे हाखरखौहाय बोखांनायाव आखाइ होनो गोसोब्ला फैदो खेलाखौ सापर्ट खालामफैदो दा बेनि उद्देश्यआनो बेनो जाहाथे बियो गोसोखांथि एबा गोसोखांजाबाय थायो आरो बेजों लोगोसे बेनि जे गोथार मांखरसालि बा गोथै हाखर बेखौ जों बिथांमोना डेभेलप खालामनो हायो बे खेला होनायनि जानाखि एसे फैसा थायो बेजोंनो बिथांमोना बेखौहाय मडिफाइ खालामनानै डेभेलप खालामलांगोन बेखिनिखौ कमिटिया जोंनो फोरमायबाय होमब्ला जोङो गोथैसालिनिफ्राय जोङो ओंखारफिनबाय स्पर्ट्स एबा फुटबल बेवहाय गोबां खौसेथिनि खोथा फैयो दा जयैहाय खौसेथियैनो नैबे अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जिनाखि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मेम्बार्सफोर आरो गामिनि सोद्रोमा बिथांमोना बेबायदिनो ज'यैहाय ओंखारनानै गोसोखांथि हिसाबै मार्टिर दि जाब्रांनि मुङावहाय जि फुटबल खेला होबाय थानाय बे जाहैबाय 4th टाइम देग्लायहाय बोसोरब्रै आरो बिथांमोना आपग्रेड खालामदों देग्लायहाय खेलाखौ आरोबाव माने साबसिनै खालामनो नाजादों दा बेफोरो माबायदिहाय नोंथांमोना खोनानो मोनगोन नैबे दैदेनगिरिफोरनिफ्रायनो गिबियावनो बयबो रायजो राजा नोंथांमोननो अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि आरो मार्टिर दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्ट साब कमिटिनि जानानै बयनोबो गाहाम हामलायथिनाय जासिनाय जाबाय दिनैनि नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों बा बे चेनेलनि गेजेरजों आङो बयबो जोंनि ओनसोलाव थानाय रायजो राजा नोंथांमोननो जायफ्रा फुटबल नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयनोबो आङो नैबे मार्टिर दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टनि सोमोन्दै सेसन 4 बिनि सोमोन्दै आं मिथिहोनो सानबाय जोङो बोसोरे होफ्लायबाय थाग्रा जोंनि बे अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि गेलेग्रा फोथाराव देग्लायबो जोङो फैगौ अक्ट'बरनि 5 थारिखनिफ्राय जोङो मार्टिर दि जाब्रां फुटबल जोलुर बादायलायनाय जों बेखौ होनो थाखाय जों आखायाव लादों बियो देग्लायजों खनब्रै जासिगोन सेसन 4 दा बेवहाय जोङो देग्लाय बान्था हिसाबै सेथि बान्था हिसाबै जोङो 1 लाख रां जों लोगोसे ट्रफि जों हरनो थाखाय जों थिरांथा खालामबाय लोगोसे नैथि बान्था हिसाबै 50,000 रां लोगोसे ट्रफि बाहाय नैथि बान्था हिसाबै जोङो हरनाय जागोन बेजों लोगोसे जोङो 5 अक्ट'बर खालि जोङो माखासे हाबाफारि लादों बियो ग्रेन्ड जोंनि अपेनिं मोनसे प्रग्राम बेयाव जागोन बेखेवनाय मोनसे प्रग्राम बे बेखेवनाय हाबाफारियाव जोंनाव गोबां मानगोनां गाहाय आलासिफोर जोंनाव नुजाथिफैगोन जोंनिनो बिटिआरनि मानगोनां CM प्रमद बर' बिथांखौ जोङो हांख्रायदों बे जोंनि अपेनिं प्रग्रामावहाय बिथांखौ जों मोनगोन होननानै आसा थिदों लोगोसे जोङो बिथांनि दारैनो गिबि खेब अपेनिं हाबाफारिखौ जों लानाय जागोन बिथांनि नुजाथिनायाव लोगोसे जोङो बे ओइदिनखालिनि बेखेवनाय हाबाफारियाव जोङो माखासे आर्टिस्टफोर जोङो हांख्रायनाय जादों जेरैहाय रिंकुमनि नार्जारि आरो सिम्पोल ब्रह्म सुइटि नार्जारि मनिषा मुसाहारि आर्टिस्टफ्रा जोंनि बे अपेनिं प्रग्रामाव नुजाथिफैगोन आरो बिथांमोननि दारै जों माखासे हारिमु आयदाफोर जों लानाय जादों जोङो बेजों लोगोसे जोङो देग्लाय
बयबो रायजो राजाफोरनो नैबे सेसन 4 हिसाबै जों साबसिनै बे गेलेमु हाबाफारिया जालांगोन जोबजासे होननानै जोङो आसा थिदों। लोगोसे बयबो ओनसोलाव थानाय रायजो राजा नोंथांमोनखौ बांसिन लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे गेलेमु हाबाफारियाव जागायजेननायनिफ्राय जोबजासे नोंथांमोना जों बयखौबो मदद होफैगोन नायफैगोन होननानै जों मिजिंथिनायजों लोगोसे जोङो अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरि आरो मार्टियार्स डि जाब्रां फुटबल टुर्नामेन्ट साब कमिटिनि जानानै नोंथांमोन बयखौबो आरोबाव खनसे गुरैयै आङो हांख्रायबावनाय जाबाय। अपेनिं खेलानि थाखाय टिमफ्रा मा जाखो? अपेनिं खेलानि थाखाय जोङो टिमखौहाय थिग खालामनानै लादों जे BRNC भार्सेस चिरां फाल्कन्स क्लाब, बिसोरो मोननै हान्जानि गेजेराव जुजिलायनाय जागोन। बेनि गेजेराव माखासे हाबग्राफोरनि थाखाय माबा टिकेटनि सिस्टेम बानायगोन नामा? बेखौहाय जों सानलायदों। देग्लायहायबो जोङो मेनेजमेन्टनि थाखाय जोङो बोसोरे लानाय जायो। बेबायदिनो देग्लायबो जोङो खम बेसेनाव जोङो मेनेजमेन्टनि थाखाय जोङो VIP आरो जेनेरेल मोननै केटेगरि खालामनानै जों टिकेट लानाय जागोन। बियो फार्स्टआव, ओमफ्राय फाइनालाव जागोन। जोंहा आदा रनेन बसुमतारी गोदोनि फावखुंगुर, नोंथांमोना बयबो सिनायगौ। दा बिथांखौबो लोगो मोनबाय। दा बिथाङाबो क्लाबनिनो सेक्रेटारि, बिथाङाबो दा रायजो राजाफोरखौ माबायदि खावलायहरगोन आदा? अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जानानै बेजों लोगोसे 4th मार्टियार डि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टनि अर्गेनाइजिं कमिटिनि सेक्रेटारि जानानै रायजो राजाफोरनिसिम गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ जासिग्रोबाय। बयबो गोजोनथोंसै। ब्रैथि खेबनि थाखाय मार्टियार डि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टआ जोंहा 5 थारिखनिफ्राय जागायसिगोन 5 अक्ट'बर। बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारियाव लोगो लाफैनो आरो क्लाबखौ आरो गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होफैनो खावलायनाय जाबाय। नोंथांमोननि प्रेजेन्सआ जोंनि लागै बोर लाबोगोन, आं बेखौ आसा खालामदों। आरो बेनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो लैहोर लैहोर फैनानै लोगो लाफैनो आरो बे प्रग्रामखौ जाफुंहोनो खावलायनाय जाबाय। हामबायसै, गोजोनथोंसै। बेनिफ्राय मेनेजमेन्टआव आरोबाव हेफाजाब मोननाय बायदि बिथांमोना लाकि कुपन ड्र बा लाकि कुपन गिफ्ट बिथांमोना बानायदों, जेखौ बुङो लटारि। दा बेखौबो फाइनाल खेला खालिनो बिथांमोना बेखौ ड्र खालामगोन एबा प्ले खालामगोन। दा नोंथांमोना बेखौबो लानो हागोन। बेयाव अफिसाव फैयोब्लानो बा खेला नायफैयोब्लानो नोंथांमोना बेखौ लांफानो हागोन, बे टिकेटखौहाय। जायफोरा सिगाङाव नायफैबाय नोंथांमोना नुखाबाय बे अन्थाइबारि माया क्लाबनि जिनाखि फोथार, बियो बिराद मोजां फोथार, जेरावहाय मोनसे स्टान्डार्ड गेमा जानो हायो। दा बिनि थाखाय आरोबाव बिथांमोना एसे थाम-थिम खालामगासिनो दङ। नै फोथाराथ' फ्राय मोजांखा, नोंथांमोना नुबाय बे अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरि आरो सोरगिदिं नै बेफोरबायदि बिफांफोर दङ ओरैहाय नै। दा बेबायदिनो आरो खामानिया लाहार फाहार जागासिनो दं। दा नोंथांमोना थारिखखौ गोसोआव लादो। थारिखआ जाहैबाय 5 थारिख अक्ट'बर, बियो सुनिबार खालि जायो आरो टाइमा थिग बेबायदिनो 2टासोनिफ्रायनो इनागुरेसन प्रग्रामा जागायगोन। नोंथांमोननि गेजेराव जुदि बेयाव फैफेराखैब्ला बे लकेसनानो जाहैबाय जेनाखि बेंटल टाउन, बेनि खोलाहा फैनाय 2 किल'मिटारसो खोलाहा मेन रडनि साखाथियावनो लामानि सोनाबजों। आरो जुदि काजलगावनिफ्राय दावखोयोब्ला दमगाव दखानजि मोनगोन, बिनिफ्राय ससे फैनानैनो नै बियो लामानि सोनाबजों बेखौ मोनफैगोन।